NDP rehabilitation আমার 600 অলপ মানে বেশি রই আছে সেইখিনি কাৰণে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইতিমধ্যে এপ্ৰুভেল দিছে আমি আশা ৰাখিছো 27 জানুৱাৰীৰ ভিতৰত তেখেতসকলক দিব পাৰিম আৰু শহীদসকলৰ ক্ষেত্ৰত আমাৰ এপছুৰ শহীদ NDPৰ শহীদ BLTৰ শহীদ যিবিলাক শহীদৰ ক্ষেত্ৰতো আমি অসম চৰকাৰৰ লগত কথা পাতি আছো আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া বহুত পজিটিভ কিন্তু কিছুমান আমাৰ আগৰ এপ্ৰুভ হোৱা লিষ্ট বিলাকত কিছুমান কেৰুণ আছিলে এইবিলাক পুনৰ আজি ৰিভিউ কৰা চিন্তা চৰ্চা কৰা চলি আছে গতিকে এই কামটোতো সফল হ'ম বুলি মই আশা ৰাখিছো কেছৰ কাৰণে ইতিমধ্যে আমাৰ চৰকাৰৰ পৰা NIAক লিখা হৈছে বা ভাৰত চৰকাৰক যাতে যিবিলাক কেছ কনভিক্টেড নহয় বা হাইনেছ ক্ৰাইমৰ ভিতৰত যিবিলাক অলপমান উইথড্ৰ কৰিব পৰা নেচাৰৰ কেছ আছে এইবিলাক সব ৰিটাৰ্ণ কৰিবৰ কাৰণে ইতিমধ্যে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নিৰ্দেশত কেন্দ্ৰ চৰকাৰৰ লিখা হৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে কেন্দ্ৰ চৰকাৰে বিবেচনা কৰি আছে মই শেহতীয়া মানে কেইদিনমান আগতে গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক লগ কৰিছো গৃহ সচিব ডাঙৰীয়াক লগ কৰিছো আমাৰ সজাতি দলে লগ কৰিছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া ইয়াৰ কাৰণে ফ্ৰিকুৱেন্টলি কাম কৰি আছে গতিকে এই কেছ বিলাককো আমি কম সময়ৰ ভিতৰত উইথড্ৰ কৰিব পাৰিম বা সমাপ্ত কৰিব পাৰিম বুলি মই আশা ৰাখিছো ইতিমধ্যে এইটো চাই আছে আৰু এই কমপ্লেইনৰ বহুতৰে বেচিছ নাই হিটো তেনেকৈ আশা কৰিছে কোনোবাই যে মোৰ নাম্বাৰটো বেছি আসলতে ইয়াত তেখেতৰ কোনবা এটাত ভাল আছে যদি কোনবা এটাত বেয়া আছে কারবা কোনবা এক নাম্বার বেশি থাকিব পারে কিন্তু তার বেলেগ দিশত চাবলৈ গলে কো কারিকুলার এক্টিভিটি আছে কিবা আছে সো এইবিলাক সব প্রসেসিটি কৰি আছো আৰু মই প্ৰত্যেকটো বিষয়টো মই নিজে চাই আছো কাৰণ আগৰ সময় বিলাকত দুখীয়া লৰা ছোৱালী বিলাকে ঘুষৰ কাৰণে চাকৰি লব পৰা নাছিলে আমি যেহেতু তেনেকুৱা শ্ৰেণীৰ পৰাই আহা গতিকে আমাৰ সময়ত যাতে 99.9% ক্ষুদ্ধ হয় ইটো আমি লক্ষ্য ৰাখিছো दिनै जोंहा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जितु BTC खौ दैदेननाय जि सरकार बे सरकारा 4 बोसोर आबुं जाबाय आरो बिनि मुङैनो आंनि समस्ति बे पानेरिनि भेरगावआव दिनैहाय मोनसे मा होनो उत्सव हिसाबै बेवहाय खुंफुंनाय जादों आरो बेवहाय फैनानै मोजां मोनबाय बयखौबो लोगो मोननानै आरो बेयो मोनसे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जे मोनसे जायगायाव सासे माने मा होनो दैदेनगिरिनि नेतृत्वआव जेब्ला माने खूब शान्ति गोजोननि गेजेरजों 4 बोसोर सरकारा सम्पूर्ण जायो दिनै एलायन्स सरकार अब्लाबो आरो रायजो राजानि गोबांथार जेंना दं अब्लाबो 4 बोसोरखौ मोजाङै मोजां बारबोबाय आं बिनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम आंनि तरफनिफ्राय आङो कंग्रेचुलेसन होदों बाख्नायनाय बावदों आरो बे 4 बोसोराव बिथाङा गोबांथार जेंनाफोरखौ नाजानायनि गेजेरजों माखासे मावफुंनो हादों आरो माखासेखौबो नाजागासिनो दङ आरो आं सानो बे 4 बोसोरनि बिथांनि जितु मोनदांथि बे मोनदांथिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिथाङा आरो साबसिनै खामानि मावनो हागोन प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांनि जि EM कलिगफोर बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों जे बिथांमोना जयैनो दिनै BTC ओनसोलनि जौगाखांनि थाखाय खामानि मावदों BTC ओनसोलाव गोजोन आरो आब्रुथिखौ लाखिनो बिथांमोना खामानि मावबोदों आरो आं सानो लासै लासै बेबायदि जुदि रायजोनि फारसे बावसोमनायनि गेजेरजों खामानि मावलाङोब्ला आरो गोबां जोंहा BTC ओनसोला दावगालांनो हाबावगोन जेहेतु दिनै 4 बोसोर बारबाय दिनै रायजो राजा गोबां दङ बेवहाय रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआर सरकार माबाफोर होलांनायनि माबाखौ इसारा दङ दिनै आफादनि गेजेराव हानि पट्टायानो जा बायदिसिना ना आं दा मोनथिनायाव बिथांमोना एसेम्ब्लियाव जि तथ्य होदों जे गासै 2 लाखनिबो बांसिन सुबुंनो हा होबाय होननानै दाख्लै एसेम्ब्लियाव बुंनो बे जोबोद गिदिर बाथ्रा आरो बैसुमुतिनि दारै BTC ओनसोलनि गासै माने जि हा गैयै रायजोफोर बा गुबुन गुबुन जायफ्रा हा हुआ दासिमबो केलेमेले जानानै दं बेफोरखौ सेटेलमेन्ट होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ दा बेफोर गिदिरथार जेंना बे खामानिफ्रा जुदि मोजाङै जाफुंसारो रायजो राजानि थाखाय बियो मुलाम्फा जागोन आं सानो 2 लाखनिबो बांसिन बे जितु हा होदों बे हा होनाया गोबां मानसिफ्रानो बेवहाय मुलाम्फा जादों आरो बिनि बायदिबो गोबां बायदिसिना हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बेफोर जेफोर खामानि बिथांमोनहा बुंदों होदों बा मावदों बेयो थारैनो मोजाङै मोजां जाफुंसारहैजोबोब्ला आं सानो BTC ओनसोलनि रायजो राजानि थाखाय माने जोबोर मोजां हाबा जागोन आरोखि